दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि संबिधान जिथु संशोधन खालामनाय बे हिसाबै जोंनि गासैबो कमिटिफोरखौ जोङो 3 बोसोरनि थाखाय दाफुंजोबनाय जादों आरो बे हिसाबैनो दिनै 36 नं धनसिरि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय प्राइमारि कमिटिफोरनि गोदानै दाफुंजानाय बे कमिटिनि मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै धनसिरि ब्लक कमिटिखौ जों आबुङै दाफुंनो हानाय जाबाय आरो दिनैनिफ्राय बोसोरथामनि थाखाय गोग्गोम मोनसे प्राइमारि कमिटिखौ दाफुंनानै लानो हानाय जादों। जों आसा खालामदों फैगोन दिनाव बे प्राइमारि कमिटिनि गेजेरजोंनो बे 36 नं धनसिरि ब्लक कमिटियाव जों गोरलैयैनो साधारन बिसायख'थिफोराव जों देरहानो हानायनि मोनसे पजिसनखौ जों मोननो हाबाय होननानै आं साननाय जादों। दिनैनि बेहाय गासै 12 प्राइमारि कमिटि दं आरो बे 12 प्राइमारि कमिटियानो दिनै बेयाव सबायखिरा लानाय जादों। गासैबो प्राइमारि कमिटिनिफ्राय दोलै नोगोरै बाहागो लादों आरो बिथांमोननि बे बाहागो लानायजों दिनै बे जथुम्माया गोख्रोङै जाफुंसारदों। फैबाय थानाय जिथु कक्लाबारिनि बाइ इलेक्सन बेथ' इउपिपिएल हान्जायानो देरहागोन, बेयाव बुंनांगौ जेबो गैया। खारन रायजो राजाफोरा दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव गासैथिंबो जौगानाय फैदों, सान्थि फैदों आरो फैगोन दिनाव बिटिसिनि जौगाथायनि थाखाय गोबां मोनसे रायजो राजाफोरा आसा खालामदों। खारन थांनाय 17 बोसोराव बिटिसि बाखि रायजो राजाफोरा जायखौ मोनाखैमोन, जायखौ नुवाखैमोन, दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव बेखिनि गोजोन आरो जौगानायनि खामानिखौ बिथाङा मावगासिनो दङ, बेखौ रायजो राजाफोरा नुनो मोनदों। बेनिखायनो कक्लाबारिनि बाइ इलेक्सनावबो बिटिसिनि इउपिपिएलनि बिजाथिनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरा रेडि दं। बेयाव जेसेबांखिनि गुबुन हान्जाफोरा जेसेबां होख्रावा जेबो खामानि गैया, इउपिपिएलआनो देरहागोन। बेथ' जागोन, बे मोनसे समाव जागोन। माखासे टेकनिकेलि उसुबिदानि थाखाय बेहाय जों बाइ इलेक्सन खालामनो हाथ'नाय जायाखै, जागोन। खारन जोंहा मोनसे आसा दङ, जाय बिटिसिनि एबा बिटिआरनि सिगनेटरि बिथां गबिन्द बसुमतारी, बिथाङा बिटिआरनिबो डेपुटि चिफ आरो बिथांनि सायाव गोबां मोनसे आसा खालामनानै जोंनि रायजो राजाफोरा बिथांखौ अदालगुरि एसेम्ब्लिनिफ्राय बिथांखौ सासे एमएलए हिसाबै देरहाहोदों आरो बिथांखौ दिसपुराव थांनानै जोंनि बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन, जोंनि बिटिआरनि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो थाखाय बिथांखौ बयबो आसा खालामदों। बे समनि गेजेराव बिथांखौ माबा मोनसे सुबिदा जायोब्ला बिथाङा जिहेतु जोंनि बे भैरबकुन्द समस्तियावबो बाइ इलेक्सनाव जानायनि सम्भावनाया गोबां।